दिनै बिनेश्वर ब्रह्मनि थैनाय आरो बिथाङा मानि थाखाय थैलाङामोन बेखौ बयबो मिथिगौ। बर' माहारियाव बिदा फंबायनि अनलायनाय खौसेथि आरो गोजोनखौ लाबोनो थाखायनो जुजियै बिथाङा जिउ बावलांनांगौ जादों। बै थासारिखौ जों रावबो लुबैया जे बे थासारिफ्रा जाहाथे फैफिना। नाथाय दिनै जि परिबेस फैफिनदों, जि थासारि फैदों, बे थासारिया जोंनि गेजेराव गोजोर जानांगौ। जोंनियाव दा दिनैहाय मोनसे मोजां थासारि फैनायजों लोगोसेयैनो बर' सेंग्राफ्रा दिनैहाय IAS जानायनि सिमां नुनो हादों, IPS जानायनि सिमां नुनो हादों, APSC एग्जामाव नुजानायनि बा एग्जाम होनायनि बाथ्रा साननो हादों, ACS अफिसार जानायनि, सोरबा बिजनेस मावनायनि, एबा सोरबाया माने दिनैहाय गावनि रोंनाय रानायखौ लानानै गावनि जिबनखौ दानायनि जे सिमां नुनो हादों। बेबायदि परिबेसखौनो नागिरै जुजियै गावजों गावनि गेजेराव बिदा फंबाय बुथारलायनायखौ गैया खालामनो नाजानानैनो गोबां मानसिया जिउ गारनांबाय। दा बिदि थासारिया जाहाथे फैफिना आं बेखौनो लुबैयो। आरो दिनै बिनेश्वर ब्रह्मनि जि मोनसे आदर्श सानस्रि सानथौ, बेखौ लानानै जोंहा मावनांगौ गोबां दङ। मानो होननानै बुङोबा बिनि थैनाय सान एबा जोनोम सानखौ फालिनायावनो जोंनि बिबाना जोबा। जिहेथु बिथाङा माखासे आदर्श एबा सानस्रि होलांदों, बे सानस्रिफोरखौ जाफुंनांगौनि थाखाय खामानि मावनांगौ। दिनै बे बिथांनि जे गोसोखांथिलि, बेखौ जोङो जेरैबायदि नांगौ इसेबां बानायनो हायाखैबाबो BTCनिफ्राय मोनसे प्लेनिं लागासिनो दङ स्टेचु बानायनाय आरो बेखौ डेभेलप खालामनांगौनि थाखाय। आंनि बिथिंनिफ्राय जेसेबां हायो बे जायगाखौ डेभेलप खालामनांगौनि थाखाय खामानि मावलांगोन। आङो दिनै बिथांनि बे थैनाय सानाव बेयाव फैनानै बिथांनि जिउमाया अराय गोजोन थाथों आरो जोंखौ जेब्लायबो गाहाम लामा दिन्थिहरथों, आं बेखौनो मिजिं। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार JD र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार ID आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।